हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो बुहुमनि बर'फोरखौनो मोजाङै दं होननानै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बियो जाहैबाय बर'नि जिके पार्ट 2 जागोन पार्ट 1 खौ नोंथांमोना नुवाखैबा डिसक्रिप्शनाव होगोन आङो नायबानो जाबाय मानोना बियो आं 10टाल' होनाय जादों माबाखौ कुइसनखौ मानोना गोसोआव लानो हाया जाहाथे बर'फोरनि जे माखासे जिकेफोरा माने लेखायाव दङ नाथाय माबायाव मा होनो इउटिउब चेनेल बा लोगोसे माखासे नेटफोराव मोना बिनि थाखायनो आं बेखौ आपल'ड खालामनाय जादों नोंथांमोना गोबाव खालामलिया नायलांदो बर'नि सिगांसिन रायजो सभानि एमपिआ सोरमोन आङो पार्ट 1 आव खोन्थादोंमोन लक सभानि दानिया बर'नि सिगांसिन माने गिबिसिन आरो सिगांसिन मानो रायजो सभानि एमपिआ सोरमोन लक सभा आरो रायजो सभा थायो बेखौ रायजो सभानिखौ सोंदों दे सोरमोननो धरनिधर बसुमतारी गोसोआव ला नोंथां बर'नि सिगांसिन रायजो सभानि एमपिआ जाहैबाय धरनिधर बसुमतारी 2 नाम्बाराव नायदो बर' आइजोफोरनि गेजेराव गिबिसिन डक्टर जानो हानाया सोरमोननो बर' आइजोफोरनि गेजेराव माने सिगांसिन डक्टर जानो हानाया सोरमोननो फिननायखौ नाय डक्टर सरला मेस दे डक्टर सरला मेस गोसोआव ला रायजोफोर नोंथांमोन 3 नाम्बाराव नाय बर'नि गिबिसिन बिजाब बर'नि फिसा अ आयेनखौ मा मायथाइयाव सेबखांनाय जादोंमोननो बियो बहुद माबा दे मा होनो इम्पर्टेन्ट दे जोंनि माखासे बर'नि गेजेराव जेनेबा एमएल साबजेक्ट थायो बा साख्रिफोरनि एन्ट्रेन्सआव फैबाय थायो बियो बर'नि सिगांसिन बा गिबिसिन बिजाब दे बे बिजाबनि मुङानो जाहैबाय बर'नि फिसा अ आयेनखा लोगोसे बियो बबे मायथाइयाव ओंखारदोंमोन बियो जाहैबाय 1915 दे 1915 आव ओंखारदोंमोन दे बर'नि फिसा अ आयेना दानिया 4 नाम्बाराव नाय सिगांसिन बर' रावजों दिहुननाय मेगाजिन बा लाइसिनि मुङा मानो लाइसि होनना बुङो दे मेगाजिनखौ बर'आव सिगांसिन बर' रावजों दिहुननाय लाइसिनि मुङा मानो बिबार लाइसि दे बिबार लाइसिया मानो बर'नि गिबिसिन बा सिगांसिन दिहुनजानाय मेगाजिन दाना 5 नाम्बाराव नाय बर' रावजों दिहुननाय गिबिसिन खौरां बिलाइनि मुङा मानो बर' रावजोंनो लिरनानै दिहुननाय गिबिसिन खौरां बिलाइनो बिनि खौरां बिलाइनि मुङा मा आरोना बेयो जाहैबाय बनजार दे गिबिसिन मा होनो दिहुननाय खौरां बिलाइनि मुङा बनजार 6 नाम्बाराव नाय बर' रेबगोरा आफादनि सिगांसिन आफादगिरिया सोरमोननो माने रेबग्रा मानि माबा दे मा होनो लिरगिरि माने गाहाय एडिटर ना मा होनना बुङो बिदिखौ बर' रेबग्रा आफादनि गिबिसिन आफादगिरिया सोरमोन फिननाया जाहैबाय मनरन्जन लाहारी दे दाना 7 नाम्बाराव नाय जोंदाव बड'साया रजत कमल बान्थाखौ मा सावथुननि थाखाय मोननो हादोंमोन बेखौ नायदो जोंदाव बड'साया माने रजत कमल बान्था मोनदोंमोन बिथाङा मा बान्था मोनामोन आरो मा होनदों मा सावथुनाव मोनामोन जाहैदों बिथाङा आलायारन सावथुनाव मा बान्था मोनदोंमोन बियो आलायारन सावथुन दिरुननानै फिननाया आलायारन दे रजत कमल बान्था मोनदोंमोन नैबे 8 नाम्बाराव नायदो आलायारन बर' सावथुनखौ माबे मायथाइयाव दिहुनामोन आलायारन बर'नि गिबिसिन सिनेमायानो जाहैबाय सावथुनानो जाहैबाय आलायारन बे आलायारनखौ माला दिरुनदोंमोननो 1989 बा 1986 आव दिरुनदोंमोन दे दानिया 9 नाम्बाराव नाय काछारी रायजोनि जोबथा राजथावनिनि मुङा मानो बा मामोन काछारी रायजो दे जोंनि बर'नि काछारनि जोबथा राजथावनिया बबेहाय दंमोननो डिमापुर दे दानिया 10 नाम्बाराव नायनो बर' रावखौ मा मायथाइनिफ्राय आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनो गनायथि मोनदोंमोननो जोंनि बर'आबो आसामनि सेकेन्ड अफिसियेल लेंगुवेज दे आसामाव मोननै अफिसियेल लेंगुवेज दङ बेनो जाहैबाय एसामिस आरो जोंनि बर' दे नाथाय बाहायनाय जाया जोंनि मा होनो बर' रावखौ आसामाव नाथाय एबार बिटिआर जाबाय उपाय गैया बिसोरो सोलोंथारनांगोन मानो होनना बुङोबा दिनै पुलिसफोरा जोङो बर' रावजोंनो अफिसफोराव एप्लिकेसनखौ जों होथारनांगोन दे साफ्रोमबो बर' मानसिफोरा दे बर' नोंथांमोना एबारनिफ्राय अफिसफोराव मा होनो जोंनि बर' रावजोंनो एप्लिकेसनफोरखौ होनांगोन अब्ला मा बैसोर पुलिसफोराथ' आजावखानांगोन बे जाया गोदान लिरना लाबो होमबाबो
मानिनो नाङा, मानो होनना बुङोब्ला बेयो अफिसियेल लेंगुवेजखा नालाय। बिथांमोना अब्ला रोङाबानो जेनेबा बुजियाबानो उफाय गैला, बिसोरो सोलोंनांसिगोन बर' रावखौ। बेजों लोगोसे गावनि फिसाफोरखौबो बिटिआरआव साख्रि मावनोबा बर' रावखौ रोंथारनांगौ होननानै बिसोरो मा खालामगोन, गावनि फिसाफोरखौबो रायज्लायनो फोरोंगोन, बा जोंनि बर' साबजेक्टखौ MIL हिसाबै लाफा होगोन बिसोरो। बेखायनो नोंथांमोन मा होनो, आं बेखौनो बुंनो सानदोंदि माने अफिसियेल माखासे बुस्थु एप्लिकेसनफोर होयोबा बर' रावजों लिरना हो। बर' रावखौ माला सोफायामोननो आसामनि अफिसियेल लेंगुवेज हिसाबै 1984 मायथाइनिफ्राय दे, गोसोआव लादो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय।